खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय आं अमृत खेरखातारि फंबाय बिनानावमोन दिनै सोंनाय फिननाय आयदायाव जोबोर गोनांथार सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदानि 24थि खोन्दोखौ नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखाना हो दामखावना हो जाहाथे आं भिडिअ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोना नायग्रोनो हायो फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ दिनैनि गिबि सोंथि आसाम पुलिसनि जौसिन मासि रेंकआ मा आसाम पुलिसनि जौसिन मासि एबा रेंकआनो जादों DGP डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस नैथि सोंथि आसाम पुलिसनि उन्दैसिन मासि रेंकआ मा बा बयनिफ्रायबो उन्दैसिन रेंकआ मा बे जादों कनस्टेबल कनस्टेबलआ जादों बयनिफ्रायबो गाहायसिन उन्दैसिन रेंक थामथि सोंथि भारतारि आर्मिनि देरसिन जौसिन रेंकआ मा भारतारि आर्मि एबा इन्डियान आर्मिनि जौसिन रेंकआ जादों चिफ अफ आर्मि स्टाफ बेखौ कमान्डार इन चिफबो बुंनाय जायोमोन नाथाय चिफ अफ आर्मि स्टाफ होननानै मिथियो ब्रैथि सोंथि चिफ अफ डिफेन्स स्टाफआ मा चिफ अफ डिफेन्स स्टाफ एबा CDSआ जादों बे जादों भारतारि मोनथाम फायखि जेरै भारतारि आर्मि नेभि आरो भारतारि एयार फर्सखौ दैदेनग्रा एबा बे मोनथाम फायखिनि देरसिन सान्थ्रि गाहाय एबा देरसिन बयनिबो सामलायग्रा गाहाय सान्थ्रि बे रेंकखौ गोदानैसो खालामनाय जादों बाथि सोंथि भारतारि एयार फर्सनि जौसिन रेंकआ मा भारतारि एयार फर्सनि जौसिन रेंकआ जादों मार्शेल अफ दि इन्डियान एयार फर्स नाथाय बेखौ सासेल' सुबुंनो होनाय जादों बेनि उननि गाहायाव दङ एयार चिफ मार्शेल आथिखालाव एयार चिफ मार्शेलानो इन्डियान एयार फर्सखौ सामलायो बा बेनि रेंकआ बेनो द'थि सोंथि भारतारि नेभिनि देरसिन जौसिन मासिया मा भारतारि नेभिनि देरसिन जौसिन मासिया जादों एडमिरेल चिफ अफ नेभेल स्टाफ स्निथि सोंथि आसाम राइफलनि गाहाय मावखुलिया बबेहाय दङ जों मिथिगौ आसाम राइफलनि गाहाय मावखुलिया मेघालयनि शिलंआव दङ आरो बे जादों पारामिलिटारि मोनसे बाहिनी दाइनथि सोंथि 1 किल'मिटार गोलाव दालां गंसेखौ 1 किल'मिटार गोलाव रेलगारिया 60 किल'मिटार पार आवारै एबा गोबारै खारोब्ला दालांखौ बारलांनो बेसेबां सम नांगोन बिनि फिननायानो जादों 2 मिनिट 2 मिनिट समाव बे दालांखौ बारलांनो हागोन गुथि सोंथि CDS जेनेरेल बिपिन रावतआ माबोरै जिउ नागारदोंमोन CDS जेनेरेल बिपिन रावतआ हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ नागारदोंमोन बिथांजों लोगोसे बिथांनि बिसियाबो दंफायोमोन आरो गोजौ थाखोनि आर्मिफ्रा दंफायोमोन जिथि सोंथि बांलादेशआ मा हादोरनि मददजों पाकिस्ताननिफ्राय उदां जादोंमोन बांलादेशआ भारत हादोरनि मददजों उदां बांलादेश हादोर जानो हादोंमोन बेनि सिगां पाकिस्ताननि मोनसे बाहागोमोन जिसेथि सोंथि आफां आसामनि मोनसेल' थाव सोदांग्राया मा आफां आसामनि मोनसेल' थाव सोदांग्राया जादों बङाइगाव रिफाइनारि एन्ड पेट्रकेमिकेल लिमिटेड आथिखालाव अइल इन्डिया लिमिटेडनि IOCLनि बङाइगाव रिफाइनारि होननानै मिथिजायो जिनैथि सोंथि बलिउडनि कपिल शर्माया मा मावो बलिउडनि कपिल शर्माया सासे कमेडियान एक्टर एबा फेस्ला फावगिरि दि कपिल शर्मा श'नि सासे हस्ट एबा बेनि फावगिरि जिथामथि सोंथि आसामनि सोर गेदेमा सुबुङा भारत रत्न मान होजाग्रोदोंमोन बिथाङानो जादों लकप्रिय गपिनाथ बरदलै आरो बरदलै बिथाङानो जादों गिबिसिन आसामनि गिबि मन्त्रि आरो बिथाङा थैनायनि उनाव बा बिथांनो थैनायनि उनाव बे बान्थाखौ एबा मानखौ होदोंमोन जिब्रैथि सोंथि
सोरखौ रुपकर होननानै मान होयो एबा मोनथियो? ज्योति प्रसाद आगरवाला बिथांखौ रुपकर होननानै मिथियो। रुपकर ज्योति प्रसाद आगरवाला होननानै मिथियो आरो बिथाङानो जादों गिबि असमिया सावथुन दिहुनगिरि। 15थि सोंथि बुलेट ट्रेन खारहोनाय बेलायाव मा हादोरजों भारत सोरखारा गोरोबथा बिलाइयाव सागान होलायदों? जों बयबो मिथिगौ जापान हादोरजों बुलेट ट्रेन खारहोनाय बेलायाव भारत सोरखारा सागान होलायदों। 16थि सोंथि CRPFनि आबुं मुङा मा? CRPFनि आबुं मुङा जादों सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स। सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सआ जादों मोनसे पारामिलिटारि बाहिनी। 17थि सोंथि हालदिया सराय बावधान खाय सावथुनखौ सोर लिरदोंमोन? बे सावथुनखौ लिरदोंमोन बयजोंबो मिथिजानाय हमेन बरग'हाय बिथाङा लिरदोंमोन। 18थि सोंथि बर' रादाब फोसावजेननाय गिबि टिभि सेटेलाइट चेनेला मा? जों मिथिगौ बर' रादाब फोसावजेननाय गिबि टिभि सेटेलाइट चेनेला जादों NETV आरो बे चेनेलाव फरायजेनदोंमोन गंगाधर रामसियारिया बर' रादाबखौ। 19थि सोंथि एबसुनि गोबाव सम आफादगिरि सोर जादोंमोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव सम आफादगिरि जानो हादोंमोन प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा आथिखालनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा। 20थि सोंथि एबा जोबथारनाय सोंथि BSFनि आबुं मुङा मा? BSFनि आबुं मुङा जादों बर्डार सिकिउरिटि फर्स, सीमा रैखाथि बाहिनी। फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि समाव गोनांथार सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननि सेराव फिन लानानै फैगोन सोंनाय फिननाय आयदायाव। नोंथांमोना सोंनाय फिननाय आयदाखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो माबायदि सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांमोननि सेराव लाबोनांगौ बेनि थाखाय सुबुरुन हरनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम। गोजोन्थों।